Hello guys, welcome to my YouTube channel. Gubon ini pilih bare. So, buat kebetulan video kayak एक besar apa na, dua besaran tu sih video tadi ya. So ini video lepas. So saya cakap dengan morning mau orang ni dah. Mereka guys, yang kuatir orang ni kita na, udah thang badan sih. So mana kayak thang badan dah, banyak sajid ber. So deh. Khanta kena last tahu, तो नायला माथाय भिडिअ बना आरोना तो आगोल इच्छा सापर्ट खालामबानो जाबाय तो नायला माथाय गाइस मर्निं पुरा गाइस दायो मा मोनफायबाय नाय फै एकदम भिडिअ बनायनाय जायासै आरोना मटर नेसनाव दङ मा गारनाय नै बेगाद तो माबायाव माने मबाइल उन्दुना फैबायना फुङाव फैनायखाय सिखारनो हायासै ओरैनो एसे उन्दुबाय इयारफनबो गोमाबाय दायो दा जेबो नङा गाइस इयारफन गोमाबाय ओमफ्राय माबा फैदोंमोन आं ओमफ्राय थाब सिखारनानैसो फैबाय आरोना गाइस तो दायो नै बेयाव मानि थाखाय फैदों मिथिखायो नोंथांमोना तो दायो बे माने गारि दोनलांदोंमोन आरोना खान्थामसो जाबाय बेखौ लांनो फैदो तो बेनिफ्राय लादोंमोन सेकेन्ड हेन्ड मटर नेसननिफ्राय तो जोंनि लाइन आप थिं सब 250 ओइ मोनसे ब्लेकआ मार मजामोन गाइस दाख्लै लोगो सासे होना थांदोंमोन इखो जों लोगोसेनो लादोंमोन ना बे हेडलाइटखौसो लगायनांदों आंबो मजा नाङो इखो ब 1,10,000 होदोंमोन आरोना बेखौ ओमफ्राय दा 145 बिदो दा नायनोसै गाइस मोनलांनो मोना गारिखौ दायो फैबाय आरोना आं गारिखौ लाना बायदि टिकेटआव दङ आगोलनि खामानि मावनाय जायगा तो गाइस सानिने ब्लेक बिउटिया दिनै ब्लेक बिउटि गाइस तो दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोराबो गैया डिउटि दं खोमा लोगोफोरा दङ होननानै सानदों गैया दा गाइस गारांसै गाइस नै ब्लेक बिउटि दा रूमाव निसै आरोना तो नै जोंनि बेक साइडआ तो मालाबा मोजां देखायगोन आरोना गाइस दा स्टक बख'नि स्टक बिराद माबा गोबाव दंखायो गाइस दा थांनोसै आरोना पुरा स्टक बख'ना लांसै ओमफ्राय गारियानो गाइस आगोलनि लुक्स गोनां आगोलनिफ्रायनो नायन फैलायबाय मैया भिडिअ खालामनाय जायासै बेनि थाखायनो दिनै फैलायबाय नाय आमारा ब्लेक बिउटि बेयाव दङ गाइस गंनैबो दा थांनि ओरैनो फैबाय नै गाइस दायो बेयाव रिल्स बनायना फैदो आरोना ब्लेक बिउटिया तो मैया डिउटि मावफैबायना बेनिखायनो भिडिअ लानो हायासै दायो एसे रिल्स लानोसै रिल्स जानो थांसै आरोना गाइस दंलायो दा दसे रिल्स जानोसै दिनै ब्लेक बिउटिया तो साननैसो थाना मट' ब्लग बानायगोन आरोना गाइस तो आरो 1 मासनि उनाव मट' ब्लग बानायगोन नालाय सापर्ट होबाय थाबानो जाबाय गाइस बिदिनो ब्लेक बिउटि ini guys karko fैफिनलायबाय तो बेयाव मोननैसो शट लानि आरोना इन्स्टाग्रामाव होनो जोंनि जायगाफोरा तो दायो लानोसै गंनैसो शट गाइस मजा नाङोना ब्लेक बिउटिखौ बिदिनो गाइस बाइकखौ माबोरै नांदों कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना गाइस बिदिनो गासै साउन्ड देखायनि र' साउन्डखौ नै स्टक बख'नाय साउन्ड खोनासंबानो जाबाय गाइस
डेन्जार गोमखायो दायो थांसै रुमाव गाइस दा रुमाव थांसै आरोना गाइस सब माबाखौ खोनाबाय साउन्डखौ माबायदि गाबो साउन्डआहाय दायो रुमाव थांसै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय ना गाइस मोजां नङा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लं भिडिअ मोजाङैनो भिडिअ लाबोगोन गाइस साननैसो थानानै बाय बाय गाइस